आबाद रैखाथि होनो थांनाय सासे आबादारिनि अबथिरा जिउ खहा। चिरांनि बिजनी खुख्लुं 10 नं दैसागुरि गामियाव जादों बे दुखुनांथाव जाथाया। 46 बोसोर बैसोनि दुर्जय नार्जारी मुंनि सासे आबादारिया गाव गायनाय थालिर आबादखौ रैखाथि होनो थांनायाव हाग्रानि मैदेरजों गाग्लोबजानायाव अबथिरा जिउ खोमाना लानांदों। थांनाय हरनि मोनाबिलि 8:30 रिंगासो समाव जादों बे दुखुनांथाव जाथाया। मोनानि बोथिसे ओंखाम जाखांनानै दुर्जय नार्जारी मुंनि आबादारिया थालिर आबादखौ रैखाथि होनो न'सेयाव नेनो थांदोंमोन। आबाद मावनानै न'खर दैदेनबोनाय आबादारि दुर्जय नार्जारीया बिखानि थैखौ दै खालामनानै 3 बिगा हायाव थालिर आबाद मावदोंमोन। हाग्रानि मैदेरनि उरखारिनिफ्राय आबाद रैखाथि होनो सान दोबैनाय समनिफ्रायनो न'सायाव नेनो थाङोमोन आबादारिया। नाथाय अबथिरायै जिउ खोमानांबाय आबादारि दुर्जय नार्जारीया। बे ओनसोलनि थागिबिफोरा खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिनाय बादिब्ला हाग्रानि मैदेरखौ होबथानो फेन्सिंनि राहा खालामना होनांगौ। गुबुन फारसेथिं आबाद मावनानै जिउ खुंबोनाय दुर्जय नार्जारीनि न'खरखौ सुंथानो सरकारनि अनसुंथाइ हास्थायदों निखावरि न'खरा। ओरैबायदि जाहैबाय मैया सुनिबार बेलासि समाव थिग 5टासो बाजियाव फिलफिलि गंसे माने थालिर फुलि आरो बाइकजों स्रें स्रें लानानै फैदोंमोन। ओमफ्राय मैदेरा थिग गामि खाथियावनो लामा सेराव ओंखारनानै दंफैयोमोन आरो। नाथाय बिसोरो खेल गैयाना थाखुमानानै थाफैनायखौ। जेब्ला खाथि मोनफैयो अब्ला फिलफिलि आरो गारिखौ होसोनानै गाख्रेबो। खुनुरुखुम मानसिया खारग'नो हानाय जाहैबाय। बिनि उनावनो थिग 8:30 बाजियाव मोनसे सासे दुर्जय नार्जारी होननाया आंनिनो न' खाथिनि उसुंसेनो नांजाबनाय बिथाङा मोनसे थालिर आबाद मावदोंमोन। बे थालिर आबादाव बिथाङा नायनो थांदोंमोन, डिउटि हैदोंमोन। नाथाय बियो न'निफ्राय थांनायनि सिगांनो मैदेरा थालिराव हाबखुमानानै दंमोन सिरिनो। नाथाय बियो थांनाय लोगो लोगोनो बेथ' नुवाखैसैना मैदेरखौ। ओमफ्राय बियो खाथियाव सहैनाय लोगो लोगो होसोनानै मानसिखौ गाथारो आरो। बे ओनसोलाव फ्राय सानसेबो सुन गैया। हरसेनि बिथोराव गासै एरियाखौ लायोब्ला खमैबो 15-20टा एखनबा 40टा गाहाम मैदेर ओंखारो। बिदिनो माफा मानैया बहुद मानसिजों मोगा मोगि जायो। हरसेयाव गैयाबाबो न'खरनै न'खरथामा न'खौ गाख्रेबो। बिदिनो खारस्लाबनो हायिफ्रा नै बेफोरबायदिनो मानसिखौ गाथारो। आरो बेबायदिनो गोबां जाबोबाय। सोरबा आथिं गाफाय जाबाय, सोरबा गारि गाख्रेब जाबाय, सोरबा जिउखौ लानानै खुनुरुखुम रैखा जाबाय। बिदिनो ओमफ्राय दा सरकारनि थोरोबनिफ्राय मोनसे जोङो बे मैदेर प्रटेक्टनि थाखाय जे ओरैहाय बिष्णुपुर साइडजों जे शर्ट लाइन होदों फेन्सिं, नैबेबायदि जेन जोंनि साइडजोंबो गोख्रैनो सरकारा जेन मावनानै होयो, जोंबो एसे सुख सान्ति थानो मोननाय बायदि। बेखायनो आङो सारमोननिसिम खावलायनाय थाबाय जेन जोंनि साइडआवबो गोख्रैनो बे लाइनखौ जेन बानायना होयो। मानोना बे लाइना ओरैबायदि जाबाय, जोंनि सोनाबजोंबो दङ, सानजाजोंबो दङ। नाथाय जोंनि साइडआ एसे खुला जाबाय। नाथाय हरै सानजाजोंबो ओंखारनो मोना, सोनाबजोंबो ओंखारनो मोना। लामाया जोंनिजोंल' जानायखाय सानसेबो बाद गैया बिदि जानानै दङ। दा जोङो नै सानानो हाबस्लाबनो मोना, गाव गावनि न' लानांगौ। आरो मोनाफ्राव एसे एनै सोरनिबा बिपद आफदफ्राव सोरनिबा न'आव थांसनोबा बहुद रिक्स जायो। मैदेरजों मोगा मोगि जानो गोनां जायो। न'खरनि जानानै आङो बेखौनो लुबैयो, माने न'खराव दा बिसोरो
साब्रै दंमोन साब्रैयाव फिसाजो सासे आरो फिसाला सासे फिसाजोआ हाबा जाहैबाय ओमफ्राय दा न'खराव फिसालायाबो न'आव गैया बिसोर बेलेग जायगायाव खामानि मावनो थाहैदों दा बिसि आरो फिसायल' दंमोन दा नै बिसायखौ थांनाय मोनायाव मैदेरा गाथारनानै थांबाय दा न'खराव बिराद दुखुजों सैसोनानै दङ बेनिखायनो गोरिब अबस्था मावनानैसो जाग्रा बेनिखायनो सरखारनि थोरोबनिफ्राय अनसुंथाइ महरै जेन होफैयो बेखौनो खावलायनाय थाबाय।